हेल' लोगोफोर, खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। नै दिनै आजाखौ नायदो। बाबाया मा जाना दं हो? बाबा बर' जोहोलाव जानोसै। बर'नि जोहोलाव जानायनि गाबोसोना बाबानो फायदो दे बाबा। जोंहा फोथांनोदों बाबा। ए थाङा गाना फुजानि जोंहा गथा लायनोसैलाय। बाबाया नै बर' जोहोलाव जादों जोंना महन। गाना गस्ला गाना फुननो नागिरो नै गाननो नागिरा। मानो गाबखो? खुदो गस्लाखौ खुलाय। गाबोसो गानानो। नै जोंना फिसाजोआ फुजानि गस्ला बिदों नालाय, एसे फुजानि शपिं खालामनानै फैनोसै। दे होमबा नायलांबाय थादो लोगोफोर। 1 hour later. Ba. Gajang मानसिखा जि बिहिर आयु। दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअ'खौ आं बेयावनो दोनसै। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। प्लिज जायफोरा गोदान साबस्क्राइब खालामना होदो। बाय।